खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी BKWAC नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंना होनांगौनि थाखाय धेमाजि जिल्लानि गासै आफाद आरो 10,000 निबो बांसिन सुबुंफोरा गोख्रों खुद्रिसारदों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन माहारियारि हेफाजाबजों बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि सुफुंजायै जेंनाफोरखौ लानानै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सुबुं गौमा हानजा सुनानै होस्रिखावनाय हाबाफारि लादों। बे गौमा होस्रिखावनाय हाबाफारिफोरखौ सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाय बर' गामिफोरखौ आबुङै फोसावनाय बियाब दानाय हाबाफारिफोरा जाबाय फारियै BKWAC नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनाय, कार्बि आंलं आरो दिमा हासावनि बर' कसारि सुबुंफोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनाय, बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनो जर'खा रां अनसुंथाइ होनाय, बिटिआरनि बायजोआव आसाम टेट आरो सिटेट उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो जुनिया थिसनथाइ होनाय आरो सोरखारि नङै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय, बड' रेजिमेन्ट दानाय आरो बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि बायदि बायदि सुफुंजायै बिथांखिफोरखौ आसाम सोरखारा थाबैनो सुस्रांना होनांगौनि थाखाय धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव गुबुन माहारियारि हेफाजाबजों गोख्रों सुबुं गौमा हानजा सुनानै होस्रिखावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो धेमाजि जिल्लानि गोबां आफादफोरा खौसेथि बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायनि जेंना आरो फरायसालिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सुबुं गौमा हानजा सुनानै होस्रिखावनाय हाबाफारियाव बाहागो लानाय आफादफोरा जाबाय फारियै धेमाजि जिल्ला एबसु आरो दखरा, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला बारग' NDFB आफाद, सिमेन्ट बिया बाथौ गौथुम, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT जिल्ला आफाद लोगोसे गुबुन गुबुन माहारि आफादफोरा बाहागो लायो। धेमाजि जिल्ला सानजारि नगरत धेमाजि जिल्लार सहযোগত সংযুক্ত বড়ো গণমঞ্চ কেন্দ্ৰীয় সমিতি ইউনাইটেড বড়ো পিপলছ অৰ্গেনাইজেশ্যনৰ এটা গণসিঙৰ এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে। যেহেতু দীঘলীয়া এটা আন্দোলনৰ ফলশ্ৰুতিত 3খনকৈ চুক্তি হ'ল, তৃতীয় বড়ো শান্তি চুক্তিৰ আধাৰত যেহেতু 2020 চনৰ 27 জানুৱাৰী তাৰিখ এটা চুক্তি হৈছিলে, সেই চুক্তিৰ যেহেতু আমিও অন্যতম এটা স্বাক্ষৰকাৰী সংগঠন নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু NDFB 4টা গোটৰ লগত, কিন্তু এই চুক্তিৰ আধাৰত আমি BTCৰ বাহিৰত যেটো বড়োসকলৰ আৰ্থ সামাজিক শৈক্ষিক বা আমাৰ সামাজিক তথা আমাৰ আত্মপৰিচয়ৰ কাৰণে আমাৰ ভৱিষ্যত সুৰক্ষিত কৰিবৰ কাৰণে যেটো বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল দিয়া হৈছিলে সেইটো আজিলৈকে পূৰ্ণাংগ হোৱা নাই। ইয়াৰ গাঁও চিনাক্তকৰণ সম্পূৰ্ণ হোৱা নাই, ইয়াৰ সমষ্টি নিৰ্ধাৰণ হোৱা নাই, ইয়াক নিৰ্বাচনলৈ অনুষ্ঠিত কৰা নাই। ইয়াৰ প্ৰতিবাদত আৰু কাৰ্বি আংলং জিলাত বসবাস কৰা বড়োসকলৰ দুটা চুক্তিত স্থান পালে BAC চুক্তি আৰু BTC চুক্তিত, সেই বড়োসকল আজিলৈকে পাহাৰীয়া জনজাতি হিচাপে মৰ্যাদা পোৱা নাই। ইয়াৰ দাবীত আৰু ইয়াৰ লগতে বড়োসকলৰ যেটো শিক্ষাৰ সমস্যা, যেটো বড়ো মাধ্যমৰ সমস্যা, এই সমস্যাসমূহ যথেষ্ট আছে। 6.3 মতে এতিয়ালৈকে আমাৰ বিশেষ ৰেহাই দি হ'লেও যি বিদ্যালয়সমূহ প্ৰাধিকৰণ কৰিব লাগিছিলে সেইটো আজিলৈকে কৰা নাই। আৰু ইয়াৰ বাদেও যেহেতু BTCৰ পৰা ইয়াত যথেষ্ট সংখ্যক শিক্ষক আহে বড়ো মাধ্যমৰ, তেওঁলোকে পুনৰ গুচি যায়, তাৰপিছত আমাৰ শিক্ষক কমে। ইয়াৰ কাৰণে আমাৰ ইয়াতে BKWAC এৰিয়াতে যেহেতু টেট পাছ হৈ থকা যিমান নেকি শিক্ষক আছে বড়ো মাধ্যমৰ, তেওঁলোকক নিযুক্তি প্ৰদান কৰা স্পেচিয়েলি এইটো। আৰু ইয়াৰ বাদেও যেহেতু আমি এটা বৃহৎ এটা জনসংখ্যা হয় আদিবাসী, গতিকে বিভিন্ন জনগোষ্ঠীসমূহৰ নামত এটাকে ৰেজিমেণ্ট আছে, যেনেকৈ নাগা ৰেজিমেণ্ট, গোৰ্খা ৰেজিমেণ্ট, অন্যান্য আমাৰ মাজতো বড়োসকলৰ নামত এটা বড়ো ৰেজিমেণ্ট গঠন কৰি দিয়াৰ দাবীত আমি এই কাৰ্যসূচীটো লৈছোঁ। আৰু ইয়াৰ বাদেও এটা পেকেজ আছে, স্পেচিয়েল পেকেজ, যেহেতু আমি চুক্তি কৰিলোঁ, সেই চুক্তিৰ আধাৰত যেহেতু BTRত যেহেতু 1500 কোটি দিয়া হ'ল, কিন্তু আমিও স্বাক্ষৰকাৰী সংগঠন, কিন্তু আমাক অলপ মাহী আহিৰে চকুৰ চালে, আমাক এটা ঘূৰ অন্যায় কৰা হ'ল বুলি আমি কৈছোঁ। গতিকে আমিও আজি ডিমাণ্ড দিছোঁ যে আমাকো BTRৰ বাহিৰত বসবাস কৰা বড়োসকলৰ সৰ্বাংগীন উন্নয়নৰ কাৰণে আমাকো এটা স্পেচিয়েল পেকেজ লাগে। আৰু বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলৰ পুঁজি যিহেতু সীমিত, আৰু সেইটো আজিৰ তাৰিখত মই ক'ব লাগিব যে অসমৰ ভিতৰতে সৰ্ববৃহৎ এটা বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিল, ই ধুবুৰীৰ পৰা আৰম্ভ কৰি পেলাই হৰিয়ালৈকে সিঁচৰিত হৈ আছে। আৰু বৰাক ভেলীত থকা আমাৰে বংশধৰ ব্ৰু যিবিলাক কমিউনিটি আছে, তেওঁলোকৰ সশস্ত্ৰ সংগ্ৰাম দুটা আছিলে, তেওঁলোকে চিজফায়াৰ হোৱাৰ পিছত আলোচনাৰ মধ্যমেদি আমাৰ বড়ো কছাৰী কাউন্সিলত তেওঁলোকক অন্তৰ্ভুক্ত কৰা হৈছে। গতিকে যেটো কাউন্সিলক আমাক 13.5 কোটি টকা দিয়া হৈছে, সেই 13.5 কোটি দি
এই ইমান ডাঙৰ কাউন্সিলত আৰু 10 লক্ষাধিক বড়ো জনসাধাৰণক সন্তুষ্ট কৰাটো সম্ভৱ নহয় গতিকে প্ৰত্যাহ্বান জনাব লগা হৈছে আমাৰ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াৰ যেটো বড়ো কছাৰী কাউন্সিল চলাই আছে তেওঁলোকে এটা প্ৰত্যাহ্বানৰ সন্মুখীন হৈছে পুঁজি সীমিত হোৱাৰ কাৰণে তেওঁলোকে এই পুঁজিটো বৃদ্ধি কৰাৰ দাবীত আমি এই কাৰ্যসূচীটো লৈছো মই আজি ভাষণ প্ৰসংগতে কৈছো যে যেহেতু চৰকাৰে এই দাবী মানি নলয় দাবী মানি নোলোৱালৈকে এই আমাৰ যেটো সংগ্ৰাম আজিৰ পৰা অব্যাহত থাকিব এই অকল ইয়াতে সীমিত নহয় আমি অসমৰ বিভিন্ন জিলাত আমি এই কাৰ্যসূচী লম আৰু অতি সোনকালে আমি 30 সহস্ৰাধিক ৰাজ্যক লৈ পেলাই গুৱাহাটীত এটা ধৰ্ণা কাৰ্যসূচী লোৱাৰ এটা চিন্তা চৰ্চা কৰিছো আমাৰ এটা বিশ্বাস আছে যে ভাৰতবৰ্ষত যিমানেই গণতান্ত্ৰিকভাৱে যিবিলাক আন্দোলন কৰা হৈছে চৰকাৰে প্ৰতিটো আন্দোলনক সন্মানেৰে এটা মৰ্যাদা প্ৰদান কৰিছে গতিকে আমাৰো আশা আমাৰ এই আন্দোলনটো এটা সময়ত হয়তো সমাধান হ'ব বুলি আমাৰ বিশ্বাস আৰু সমাধান নোহোৱালৈকে এই সংগ্ৰাম অব্যাহত থাকিব बड़ कछारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिलनि गामि सोसननाय बिनि बियाब दानानै बेखौ बिसाय खुंनायनि दाबियाव आरो लोगोसे कार्बि आंलंनि जिल्लानि बर'फोरखौ आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा होनायनि दाबियाव बड़ कछारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिलनि जि बाजेट बेखौ बारायनाय बेजों लोगोसे स्पेशल पैकेज जेहेतु बिटिआर सुक्तिनि दारै जोंबो बिटिआर सुक्तिनि मोनसे सागानगिरि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआरआव 15 कौटि होबाय किन्तु बायहेरनि बर'फोरनि जौगाथायनि थाखाय थाइसेबो रां हराखै बिनि थाखाय स्पेशल पैकेज मोननायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे आसामनि BKWC एरिया सिंनि जिबिलाक बर' मिडियामनि स्कुलफोर दङ बे स्कुलफोरखौ 6.3 सुक्ति मथै बिनि दारै गासिबो सोरखारिकरण खालामनाय बर' फोरोंगिरिखौ बेयावनो पास जानानै बर' फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होनाय स्पेशली आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन दाबि बर' रेजिमेन्ट दाबि बेफोर दाबिखौ लानानै जों दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो सोमावसारनाया जागायजेनबाय दिनै बेनो फोरमान हारिया माबा मोनसे अलखदाव गोलैबा धोरोम खोरोम सायख'आ जासे आफादफ्रा सायख'आ जासे ज' जायो दिनै धेमाजि जिल्लायाव बेनो फोरमान धेमाजि जिल्लायाव जेसांनाखि बर'नि माहारियारि आफादफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद BLT NDFB गुबुन गुबुन आफादफोर ज' जादों खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव जों बेखौ डिमान्ड लादों आरो बे आन्दोलना जोंनि डिमान्डआ जाफुङागौमानि सोलिबाय थागोन सोलिनाया बेल' नङा गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन जानायजों लोगोसे थाब बावैनो 30,000सो सुबुं लानानै गुवाहाटीयाव बे हाबाफारिखौ दा बावैनो लानाय जागोन बर' रेजिमनाथ' जोंनि एकदम मोननो गोनां दाबि बियो मोननो गोनां मानोना गोबां जोंनि जिबिलाक जुजिनानै हादोरखौ मोननो थाखाय आलादा हादोर मोननो बा मायाव गोबां जुजिलांबाय गोबां थैबाय जोंनिफ्राय खम बिबाङाव थानाय जिबिलाक हारि दङ बेफोरनो थारमाने गावबागाव मोनसे रेजिमेन्ट मोनदों नागाफ्रा मोनदों गरखाया मोनदों सिख मोनदों जाहा बुंनो गोनां गैया गतिके जोंबो भारतबर्षखौ जोंनि लाइमोनफ्राबो जाहाथे मोजाङै सिबिनो हायो बिनि थाखाय जोंनोबो आलादायै मोनसे रेजिमेन्ट नांगौ बे जोंनि डिमान्ड आफादनि लेंनाय रेखायै 10,000सो बर' सुबुङा दिनैनि हाबाफारियाव जों बाहागो लाबाय गुबुन गुबुन जिल्ला जोंहा जिल्ला आफादा गासै 22था दङ गासैबो जिल्ला आफादनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोनहा जोंजों हाबाफारियै जाफुंनायाव मदद होफैबाय जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै फैबाय बर' रायजो राजानि स्वार्थआव दिनै जोंजों स्रेङै गसंफाबाय बिथांमोननिसिम जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंनि गोजोननायखौ जासिदों बुंनांगोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि बे समनि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथानि उनाव जोङो सोरखारजों थाफानानै सोरखारनि खाथियाव रायलायनायनि गेजेरजों जोंनि जेफोर दाबि दुबा बेखौ सुस्रांनायनि थाखाय जों खावलायबोबाय थादों बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम दिनै बोसोरबा बारबाय दा बोसोरबा जासेयावबो माखासे जोंनि जि लुबैनाय बे लुबैनायखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै गुबुन गुबुन ओनसोलाव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा जोंखौ सानबाय जे 2020 मायथाइनि एकर्डनि जोहै जोंनि गासिबो समस्याफ्रा समाधान जाजोब्बाय किन्तु गासिबो समस्याया जे समाधान जाजोबाखै
बेखौ सुबुं दरबारसिम लांफिननांगौनि गोनांथिखौ जोङो नोजोर होनानै आरो बे समस्याफोरखौ समाधान खालामथारनांगौ आरो बेफोर समाधान जायाबा जोंनि जि बर' माहारि बिटिसिनि बायजोनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय बे सुफुं जानाय नङा बेखौ साननानै जों दिनैनि हाबाफारिखौ लादों। गाहायै जों दाबिफ्रा बेयाव जोङो दैखांदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि माखासे गामि फोसावबाय किन्तु माखासे गामिफोरखौ बायदिसिना जेंना जेंसि दिहुननानै आसाम सोरखारा आबुङै फोसावजोबाखै। दाख्लै 958 खान गामि बिथांमोना फोसावदों आरो बेखौ फोसावनायनि थाखाय जों आसाम सोरखारखौ साबायखर बावदों। किन्तु माखासे जेफोर थालांनाय गामिफोर बाव जेरैहाय आसाम सोरखारा खालामनांगौमोन जिबायदि मावनांगौमोन बिदि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जोङो लुबैदों जे बर' फिसाफ्रा जोंनि काउन्सिलाव जयै थाजोबनो मोननांगौ। गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्लानि बर'फोरखौ राभा हासंआ अजद होदों होननानै जोंजों दोनफानो नागिरैया मोनसे इस्यु जानानै जोंनि गेजेराव फैदों जे राभा हासं ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो जोंनि काउन्सिलाव थाफानो मोननांगौ आरो थाबैनो बिटिआरनि सिमाखौ रोखा खालामनानै आद्रा थानाय गामिफोरखौ जोंनि काउन्सिलाव थिसननांगौ बे जोंनि मोनसे डिमान्ड। बिनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बियाब दानाय जों बियाबखौ दानो थाखाय गोबां खेब खावलायबाय दिनैसिम दायाखै बेखौ दाफुंनानै होनांगौ आरो दाफुंखांनायनि उनाव मोनसे इलेक्टेड मोनसे काउन्सिल जोंनो नांगौ। जेलासिमहालागै इलेक्टेड मोनसे काउन्सिल फैया बे काउन्सिला लोरबां जानानै थायो एबा गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया। बेनि थाखाय जोङो बेखौ मावफुंनो खावलायदों। जोङो इनजास्टिस फिल खालामदों जे बज' गोजोन गोरोबथानि गेजेरजों 1500 कौटि 1500 कौटि बिटिआरनि थाखाय जौगानायनि थाखाय होदों। जोङो बेखौ बरायदों। बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय जौगानाय जि स्पेशल पेकेज बेखौ बिटिआर ओनसोलनि रायजोफ्रा मोननो गोनांथार। किन्तु जोंबो लुगैदों जे बिटिआरनि बाहेरायाव सेरखाय बेरखाय रायजो जानाय जे बर'फ्रा जाय बर'फोरनि समस्याया बिटिआरआव रायजो जानाय बर'फोरनिख्रुइ खुनु गुने खम नङा। गतिके जोंनोबो आसाम सोरखार आरो भारत सोरखारा स्पेशल मोनसे पेकेज जौगालु खामानि मावनो थाखाय जोंनो होनांगौ बे जोंनि मोनसे दाबि। 6.3 क्ल'ज जेखौ बर' गोजोन गोरोबथायाव थिसननाय जादों। दा बिनि गेजेरजों आसामनि बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा सोरखारि जानांगौ किन्तु जायाखै। बोसोरबा थांबाय आसाम सोरखारा बायदिसिना आयेन जाबसिन दिनै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथैनायनि लामायाव लांबाय थानायखौ जों सहायनो हायाखै। बेनिखायनो जों होनदों 6.3 क्ल'जनि मथे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामनांगौ। आरो मोनसे जेंना दा गोदानै ओंखारबावबाय जे जोंनि फरायसालिफ्राव बर' राव रोङै फोरोंगिरि थिसननाय बे आजां गाजाङै जोंनि बिटिसिनि बाहेरायाव बारायबोदों। बेखौ होबथानांगौ आरो बेखौ जों सोरखारखौ बार बार बुंबाय थादों। आरो जोंनि बिटिसिनि बाहेरायावबो टेट क्वालिफाइ गोबां फरायसाफोर दङ बा केन्डिडेट्सफोर दङ। बे केन्डिडेट्सफोरनिफ्रायनो बिटिसिनि बायजोनि बर' बिजों फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननो जों सरकारखौ नारसिनदों। बिनि अनगायै मोनसे इस्यु जाय इस्युखौ बै समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि दिननिफ्रायनो दंबाय थायो जे बर'फोरनि थाखाय आलदा मोनसे रेजिमेन्ट। जों नायदों जे नागा रेजिमेन्ट नागाफ्रा बेसेबां सुबुं सानखो नायोबा बेसेबां दङ 7 लाखनिफ्राय 10 लाखनि गेजेराव नागाफ्रा दङ। थ' नागा रेजिमेन्टआ थाथों जोंहा बेयाव आपत्ति खालामनांगौ गैया। दिनै गुरखा रेजिमेन्ट दङ गुरखा रेजिमेन्टआ थाथों जोंहा आपत्ति खालामनांगौ गैया। किन्तु भारतबर्षआव जोङो 30निफ्राय 40 लाख बर' फिसाफोर दङ। वेस्ट बेंगलाव दङ जोङो त्रिपुरायाव दङ जोंनि मेघालयआव दङ अरुणाचलाव दङ नागालेण्डआव दङ जों आसामावथ' दंखायोआनो। बेफोरखौ लोगो नाङोबा 35निफ्राय 40 लाख जायो। बे 35निफ्राय 40 लाख बर' फिसाफोरनि थाखाय मोनसे रेजिमेन्ट नागा रेजिमेन्टनि लाइनाव मोनसे बर' रेजिमेन्ट दानांगौ होननानै जोङो बे दाबिखौ दैखांदों। जोङो नैबे जि सोमावसारनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायदों आरो जों साननाय रोखोमै जोंनि समस्याफ्रा सुफुं जायागौमानि बे जोंनि आन्दलनखौ जों लांबाय थागोन।